दिनैहाय आङो बर'फोरनि जि मोनसे आथिखालनि हालोद राजखान्थि हालोद गावजों गाव मुं सुलायनाय सावरायलायनाय जि मोनसे दाङाबाजि बायदि थासारि फैनो नागिरो बेफोरनि सायाव दायनैसो बाथ्रा बुंनो साननाय जादों। बाथ्राखौ जोङो गोबां समाव सावरायोब्लाबो आरो गुबै थांखिनि थाखाय जों जुजिलायदोंब्लाबो जोंनि गेजेराव फारागाथ' जोबखायानो फाराग दंबाय थायो। बाथ्राया नैबेखौ जोङो गोसोखांनांगोन जे थांनाय समनि सोमावसारनायनि जारिमिन गोलाव समनि जारिमिन जाय जोंनि हारिनि बिफा जायखौ जोङो बड'फा होनना बुंनाय जायो उपेन्द्र ब्रह्म बिथांनि दैदेननायनि गेजेरजों बर'फ्रा गावनि हारिनि बा जोंनि हारिनि रैखाथि थामोन्दाखौ नागिरनानै जोङो मोनथाम राजखान्थि दाबिखौ बिथा खालामनानै सोमावसारबोनायनि गेजेरजों दिनैनि नैबे थासारिसिम जों सफैनो हाबाय। दा बाथ्रा जाहैबाय जोङो BSc गोरोबथा खालामखांबाय, BTC गोरोबथा खालामखांबाय, BTRबो खालामखांबाय। दा जोंनि गेजेराव राजखान्थिनि गोहोखौ लालायनानै जि मोनसे आबहावा फैनो नागिरो बेयो दुखुनांथाव बाथ्रा। मानोना गोबाङानो बुङो सावरायलायो जे बर'नि गेजेराव दानो राजखान्थि गोहोखौ लानानै दाङा हांगामा जानाय गावजों गाव एना एनि जानाया जाथ'नो नाङामोन बेखौ गोबां सुबुंफ्रा बुङो आरो सावरायोबो आरो बेखौनो जाजानो लुबैयो दिनैनि समावहाय जोंनि बर'नि मोनफ्रोमबो माहारि आफादनि गेजेरजोंआनो जा बा जोंनि रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानाव बुंनो थाङोबा बर'नि गेजेराव दाबो खौसेथिनि गोनांथि बेखौ बयबो बुङो। खौसेथिनि आंखालाव भुगिनांनानै थानायनि बाथ्रा बयबो सावरायो। दा गमामायै नंगौबो बर'फ्रा खौसेथि जानो हानायमोनब्ला जोंनि गोबां जेंना जेथोफोर दाबि दावाफ्रा एसे गोरलैनो सुस्रांजानाया लामाया स्रा जासिनगौमोन। नाथाय समनि फाखनाव जों दिनैहाय फारागफोरखौ फोजोबस्रांलायनो नागिरदोंबाबो सावरायदोंबाबो बियो जोबस्रांनानै थाङाखै। एखनबा एखनबा बारासिनसो जानो नागिरनाय बायदि नुयो। बेफोर दुखुनांथाव बाथ्रा। दा बर' हारिखौ जोङो बुहुमाव गेरेमसा हारि दानायनि जि मोनसे लामाजों बर'फोरनि दैदेननायनि गेजेरजों जोङो खामानि मावबोदोंमोन बेफोर दाबो आद्रा जानानै दङ। ओंखायनो आंबो बुंनो लुबैयो जोंनि गेजेराव फारागफोरखौ सावरायनायनि गेजेरजों बोरै फोजोबस्रांलायनो हायो। फोजोबनायनि बा फोजोबस्रांनायनि जि लामा बेखौ लानांगौ आरो बर'नि गेजेराव जेसेबांखि गोदान गोजाम राजखान्थि हान्जा थादों मानो बर'फोरनि गेजेराव बे मोनसे जानो हायोबा मोजां आरो जानांगौखौ बयबोआनो लुबैदोंबो। आंबो बुंनो लुबैगोन जे जानो हायोबा मोजां। मानोना खौसे जानानै जोङो राजखान्थियारि मोनसे जोङो इउनाइटेड पलिटिकेल स्ट्रागोल लाबोनो हायोबा बर'फोरनि गेजेराव बियो जोंनो गोबां जेंना जेथो सुस्रांनायनि लामा लाबोगोन बेखौ जोङो नुहुरो। नाथाय बुंनो हाया बबे समाव मा जाहैगोन। नाजानायखौ लाखिबाय थानाया मोजां। आरो आं मोजां मोनदों बावैसो सिगाङावहाय जोंनि दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफाद आरो BLT नि आरो NDP नि माखासे जोंनि मोनब्रै हान्जाया लोगो नांनानैहाय जे मोनसे खौसेथिनि बाथ्रा लानानै खौरां रायलायदोंमोन बड'फा हाउसआव। बेयो मोनसे जोंनि थाखाय गोजोनथाव बाथ्रा। जों बयबो मिजिंथिनानै दङ बे रायलायनाया मोगथां जाफुंथों आरो बर'नि गेजेराव हाग्रामायानो जा प्रमदआनो जा बा सोरबायानो जा ज' जाथारनांगौखौ बयबो लुबैयो। दा बे बयनिबो लुबैनाय आइ आफा रायजो राजानि लुबैनाय जोंनि बयनिबो लुबैनाय हास्थायनायखौ मोगथां महर होनो थाखाय बिथांमोनहाबो गोथौयै साननानै बिजिरनानै सिगांबोनांगोन, सावरायनांगोन आरो थांखियाव फैनो हानांगोन। अब्लानो जोंनि हारिनि जि मोनसे मावनो लानाय बे मोजां जागोन। दा सम सम खोनायो सावरायोबो जोङो गाव गावनो ज' जानो हाया मालायखौ दाय दस होनो नागिरो। दिनै गोबाङानो BJPखौबो दाय होनो नागिरो। बियो आं सानो BJPखौ दाय होनायनि सिगां एसे बाथ्राफोरखौ सानना हरनानै नायनाया मोजां। थांनाय बोथोरनि जोंनि गोरोबथानि बाथ्राफोरखौ बिजिरनानै नायोबा BJPनि जे मोनसे रायजो खुंनाय सम बा हादोरखौ सामलायनायनि सम बे समावनो बर'नि मुंदांखा बा गोनांथार गोरोबथाफोर जालांनो बुंनो थाङोबा BTC एकर्ड 2003 मायथाइ 10 फेब्रुवारियाव जालांनाय जे एकर्ड
बे समावबो बै समनि भारतनि गाहाय मन्थ्रि मानगोनां अटल बिहारी बाजपेयी, लाल कृष्ण आडवाणी, मुरली मनोहर जशिमोन बिथांमोनहा बिथांमोननि जे मोनसे जोथोनाव बिटिसि गोरोबथा जालांदोंमोन। आरो नै दाखालि थांनाय बोसोरबानि सिगांनि बाथ्राखौ बुंनांगौबा 2020 मायथाइनि 27 जानुवारि जालांनाय बर'नि थामथि गोजोन गोरोबथायाबो बिजेपिनिनो बेयो मोनसे बिहोमा होनाय बा बेयो जोंनो बर'फोरनो राजखान्थियारि रैखाथि बेखौ होनाय होननानै बुङोबा बांद्राय बुंनाय जानाय नङा। बे मोगथां बाथ्रा। बे समावहाय मानगोनां गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदि आरो नखर बिफाननि मन्थ्रि भारत हादरनि अमित शाह मानगोनां बिथां आरो बै समनि गिबि मन्थ्रि सर्बानन्द सन'वाल आरो आसामनि आथिखालनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांमोननि जोथोनावहाय बा बिथांमोननि दारैनो जोंनि थामथि बर'नि गोजोन गोरोबथायाबो जाना थांदोंमोन। माने बिजेपियानो बर'फोरनो होनायनि जि मोनसे बाथ्राखौ सावरायनो गोनां जायोबा बिजेपिया बर'फोरनो मा होआखै होनोबा बिनि फिननायाव बेफोरनो फैगोन। ओंखायनो बिजेपिखौ दाय दस होनायनि सिगां जोंनि बाथ्राफोरखौबो साननानै बिजिरनानै नायलायनांगोन। बे गोरोन्थिया बहा जादों, बोरै जादों, सोर खालामदों, बे बाथ्राफोरखौबो जोङो गुबै सैथोखौ सिङाव हाबनानैबो जोङो मोनथिनो नाजानांगोन। आरो गुबुनखौ दाय दस होनायनि सिगां आंनि बुंनाया बेनो जे जों गाव गावखौबो साननानै बिजिरनानै नायनाया गोनांथि दं। बेखौ आं बुंनो लुबैगोन। आरो बुंनो थाङोबा जोंनि बर' कसारि वालसा अट'नमास काउन्सिल मोनफैनायनि गुदियावबो जोङो गोरोबथाखौ खालामना लाबोदोंमोन नंगौ। नाथायबा मोनसे सम फैदोंमोन जाय समाव बै समनि गिबि मन्थ्रि सर्बानन्द सन'वालनि जि मोनसे खुंथाय सम बेयो बाबेननो थांबायमोन। जोबथा मोनसे एसेमब्लि मोनसे जथुम्मा सोलिगासिनो थानाय समावहाय जों नुदोंमोन मा जोंनि दैदेनगिरियानो जोंखौ फोथाय खेबस खालामनो नागिरनाय बेखौ जोङो रोखा जाबोदों। मानोना कमतापुर, मरान, मथक बे अट'नमास काउन्सिल मोनथामनि जि मोनसे बिल बेखौ केबिनेटआव पास खालामखांबायमोन। नाथायबा जोंनि सुबुङानो, जोंनि दैदेनगिरियानो जोंनि बर' कसारि वालसा अट'नमास काउन्सिलनि जि बिलखौ केबिनेटआव लाबोनांगौ बेखौ लाबोनाय जायाखैमोन, लाबोआखैमोन, गोसो जानानै लाबोआखैमोन। आरो बेवहाय मा थांखि दंमोन सिङाव बेफोरखौ बिजिरना नायनांगोन। समनि जि मोनसे बाथ्रा बेफोरखौ जोङो बेखौनो बिजिरनानै नायदों। मोजां समा फैबाय थाया। जाय समाव मावना लानो हायो बे समाव मावनांगौ। आरो जोङो हारि दानायनिसो खामानि मावदों। बे हारि दानायनि खामानि मावनायाव माबा मोनसे बेसेन लुबैलायनाय, क्रेडिबिलिटि लुबैलायनाय बे जोंनि गेजेराव थानोनो नाङा। जोङो मावनो हानाय समाव खौसेनो मावनांगौ, जयैनो मावनांगौ। हारिखौ जों जेराव दैखांनो नागिरदों, बड'फाया जाय सिमांखौ नुलांदों बा जोंनो फोरोंलांदों जे बर' हारिखौ बुहुमाव जौगासार गेरेमसा हारि दानांगौ। दा बेबायदि गोथार मोनसे मोन्थोर होलांनाय, गोथार मोनसे जोंनो थांखि मिजिं सिमां नुहोलांनाय बे बड'फानि बाथ्राखौबो जोङो दिनैहाय बेसेन होनो नागिरा, राजखान्थिनि मुलाम्फा नागिरनायनि थाखायनो दिनै बिथांनि मुं लानाय जायो। नाथायबा बिथांनि मुंखौ लानानै जों बिथांनि जि मोनसे मोन्थोर बा बिथाङा होलांनाय जि मोनसे लामा, जों बेखौ बेसेबांसिम गोरबोआव बजबना लानानै बा गनायनानै जों खामानि मावदों बे साननो गोनां बाथ्रा। दा ओंखायनो आंनि खावलायनाय बे थाबाय, जेखि जाया थांनाय समा थांबाय। दिनैहाय गोदान सोदोमस्रि बारा जोंनि मोदोमाव नांबाय। जों ज' जानो हानांगोन, खौसे जानो हानांगोन। आरो बिनि बिबानखौ दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफाद, खौसेथि बर' सुबुं आफाद, बिएलटि, एनडिएफबि बयबो सिगांबोनांगोन। आरो सावरायनानै मोनसे गोग्गो थांखियाव फैनानै बर' हारिनि जि मोनसे आद्रा थानाय थांखि मिजिं सिमां बेखौ मोगथाङाव जाफुंहोनांगौनि बिबानखौ रुजुनानै जों खामानि मावनांगोन। आं बेखौनो लुबैयो, फोथायो।